पहिलाव हामबाया फानाय सिनि प्रेस मीडिया नि फाइनाय टाकुक संनो सिनि रिंमानि न खनावै बरक सिनि टिप्रा मथा किल्ला मागमा पार्टी ऑफिसो जोंबाय कदाल फाइमानि बांगै सिनि कग्न पिरानि बांगै बरक फाइमानि बांगै ब्रह्म प्रथम हामबाया फारो तासारा हामबाया फानाय सोशल मीडिया वो नाय टंनाय जत्तो सारा त्रिपुरा तासारा सिनि किल्ला बागमा आमचाइनि जत्तो टाकुकतै बुकुक संनो प्रथम खाका हाम खुनुमुं याफारु जों तिनि किल्ला बागमा टिप्रा मथा कायसा प्रेस मीट खायनि नांखा अ प्रेस मीट खायमानि कारण अमहाय जों खना पयला जुलाई 1 तारिख जों सिनि किल्ला आदि ब्लॉक सिनि टिप्रा मथा ब्लॉक कमिटी नि आरो YTF TWF जतो बाय मिलेवै कायसा कटर सुबा सिनि डेपुटेशन रवानि थाङै दंगो अ डेपुटेशन सिनि इतिहास जोंनाय कटर कायसा डेपुटेशन जोंनाय अमनो डेपुटेशन सिनि अर कयेकटा एजेंडा दंगो जों बनतयैनो सिनि जारा आरो प्रशासनिक दंनाय जारा भिडिअ साप दंनाय बरबाय मालायै जों कक सालायनाय अर जागा जों प्रथम दं सिनि रोमान ककब्रक सिनि रोमान स्क्रिप्ट बाय मासुइनाय अम सिनि राज्यनि दाबि जों चलै दंगो सारा टिप्राव चलै दंगो जों बाहायनो किल्लानि टिप्रा मथा ब्लॉक कमिटी नि इंगै जों बाहायनो एकय दाबि दायथि खायै अमनो जों ककब्रक न रोमान स्क्रिप्ट बाय सुयनि बांगै जों मेमोरेंडम याफानाय तासारा सबसे नांकुकमानि विलेज कमिटी 2 बছর लाई थांखा ताक पर्यंत विलेज कमिटी खाया ऑटोमेटिक दिले बैनर जेनारेल थुं पायनो इलेक्शन गई थांखा उपनिर्वाचन पाइखा विधानसभा पाइखा ताकफानो बरकसिनि विलेज कमिटी नो खाया अ विलेज कमिटी तुमानि खाया जों भिडिअ नि हयते जों कुसुक लेवल जवाब नानि बांगै जों डेपुटेशन रनाय कारण विलेज कमिटी अर जागा जों सुर टिप्रा मथा कायसानो डिप्राइडिंग या अर जागा बीजेपी खायनाय विभिन्न गुबुन पार्टी खायनाय बरकबो डिप्राइडिंग दंगो हायनि बांगै बैनर खायके सिनर तानि खाया नाय जों विलेज कमिटी नो दायथि खायनि बांगै जों क्राकखे जों डेपुटेशन रवानि थाङै दंगो विलेज कमिटी सारा सिनि पाहार सिनि बरंनि बांगै डेभलप ngani बांगै खायमालिया कसाजां टंका रां फायमोनो कोनो सोबायानि सुजुग करिखा आरो कमिटी करिनि बांगै हायनि बांगैनो जों विलेज कमिटी दायथि खायनि बांगै जों खना क्राक खे डेपुटेशन रनाय तासारा सबसे वानामा जोंसा सिनि किलाम चायो जों खनाखा कयेकटा सिनर प्रो बुतंगो ताबक जे सरकारनि जे नकचरि मनि अर दलबाजी दुर्नीति माजागै टंका कयेकटा नुगो जों बुमुं फाइजाक ठीकनो किन्तु बोब मुंगटंगो रां हाखा बैनोर एकाउन्ट हाखा सिनर प्रूफ दंगो बनो जों खना सिनि भिडिअ साहेब बाजारा नगनि बांगै सामंग टांनाय PMY हुंदी आवाज प्लास हुंदी जों बनो खना जवाब नानाय जवाब मारनाय बर अमतानि हाके अर जागा दलबाजी खाइ दं जों कोनो मते छया खरकसानि बेनिफिशियारि नि रां नतै खरकसा सावानि कोनो अधिकार करे नांखे जों FIR खायनाय थानाव रेडी खाइजाक अमनि बांगैबो जों हायनो खना डेपुटेशन दंगो तासारा रेगा तो बतो जतो जारा जॉब कार्ड गनां जतो नो मा टांगनाय अम कायसा नियम सोनाजाक अर किन्तु फिया जारा बीजेपी खायनाय र अर जाया किसु दलबाजी खाइ टंका बीजेपी ओ थांके कायसा जे रेगा मा टांगनाय अम कोनो मते सम्भव या रेगा एमन सिस्टेम वो सामंग फाइकेन बर नोटिस मा खानाय ऑफिशियल रक कारण ताबो कोनो जिनि पंचायत द विलेज कमिटी ओ कोनो कमिटी करै चेयरमैन करै और मॉनिटरिंग सिनि एडिसिनि फाइजाक बनो बर गसैनाया फिया ब्रनि कन्वेनर हनै बीजेपी रक दाला खाइ जे बर चक्रांत खाइ तमन जों कोनो मते मानै नामैया समान भाबे विलेज कमिटी नि जारा रेगा सामंग बनो जतनो मारनाय रय आंखे जों ब्लॉक गेराव खायनाय जों याकाय रया खना जों डेपुटेशन फुनुबै रनाय सिनि बुसुक फाम दं अमनि बांगैनो जों खना डेपुटेशन तासारा सिनि एप्रुवेल माजाक विलेज कमिटी और सिनि मॉनिटरिंग चेयरमैन पुरानो दं फिया और जारा ब्लॉक सामंग टांनाय बरक सिनि कमिटी न बरक ग्रेन्ड खाया ओइ बरक बेकायदाबाबो उंक्लक तै खाय विभिन्न ब्लॉक नि डेभलपमेंट सामंग हैरानि दुर्नीति करप्शन खाय दंगो बनो जों खना जवाब छावानि बांगै जों थांनाय तासारा तैबो दंगो सिनि किल्ला तिप्रामो किल्लानि सारा किल्लाव सिनि ब्लैक टक जाय रास्ता तंगनि लामा तंगनि हाया बरक हिंगानि मतन इंलिया बाइक थांगो पामचारंगो अटो थांगो लेगंगो कोनो मते खायानि अमो या रास्ता बरक चलाचलंगानि सम्भव नंलिया अमो हाइ कंडिशन बनो दायथिनो ब्लॉक निंतै जारा PWD हुंदी बरक दायित्व नावै लामा सनावानि इंथों अमनो बाहायनो जों खाना डेपुटेशन माध्यमे जों सावानि बांगै रेडी टंजाक तै कैसे सिनि तै फेसिलिटी सिनि पहारो जारा तै कुसु मुरावा तंनाय तै मा नंगिया कुवार हाया ओ लुंगानि तै नंगै
বিভিন্নভাবে বিয়ারা মাজাগৈ তঙ্গু তাকফানো কিন্তু বরক सबका साथ सबका विकास ही बीजेपी सामनी बरं नेतानि बाङै कायसासि सबका साथ सबका विकास जनगणनि बाङै खाइया हायनो बाङै इमिडिएट जेखाने दैमा थगिया जों सानाय टिप्रा मथा किल्ला बागमा ब्लक कमिटि दायित्वनो जेखाने सुबिदा आंगिया आरो जागासिनि वाटार दङर जागा आरो नि बनि डिपार्टमेन्ट हयते दायित्वनो खायानो रथों होनै जों बनो बाहायनो खाना ग्राखे रनाय तै कायसा तंगसिनि पाब्लिक हेरेसमेन्ट जों नुखा जे लोकेलनि जारा बीजेपी ही साकनो गसनाय नेता गसनाय एमएलए तंनाय नांगो नांगिया बरक सिनि टिप्रा मथा खायनायनो केस खायो खबरदार जों प्रेस मीडिया नि बिसिंति तिनि सानाय जुदि अमा हायके नांगो नांगिया अजथा केस रय तंगाकेनो जों सिनि किल्ला पीएस न घेराव खायनो जों आधा घन्टा सानो समय नंगिया जों थाना उथरै होनाय निरक जुदि बरक कहानी हायानो से खायनि कहानो जुदि केस खायै जे हयरानि खायलेंके जों कोनो मते याकाय रया जों रेडिंखा अमसिनि सोबा जों लामखा हायनि बांगैनो तिनि जारा सोशल मीडिया नि बिसिंति प्रि नाय तंनाय जत्त किल्ला आमचाय बागमा आमचाय ताखुक्तै बुखुकसनो सानाय खानाचिनि 10टा नि सिनिनो जों अरसिनि पार्टी ऑफिस किल्ला पार्टी ऑफिस जों गैदारिं नाय डेपुटेशन नाय सिनि 3000 नि ऊपर बरक खाना कुथुनाय बरक बायनो सिनि जों डेपुटेशन किल्ला ब्लग रवानि थाङै तंगु हायनि जत्त ताखुक्तै बुखुकसनो सिनि मीडियाव नाय तंनाय सनो कयनाय खाना फायबायदि वातैफानो फायथों नक बारफानो फायथों सिनि सोबा चया जों जेखेफानो खाना डेपुटेशन रनाय डेपुटेशन रवै सिनि पब्लिक नि जारा हयरानि खायजाक तंमाने जों मनो जवाब नानाय जवाब नावानि बांगै जत्तनो रेडी खे फायबायानि बांगै जों किल्ला ब्लक टिप्रा मथा नि इंगै जत्तनो कयनाय सिनि तिनि प्रेस मीट द तंगु सिनि ब्रह्मगोनां ब्लक कमिटि टिप्रा मथानि सेक्रेटारि राजेश सर सिनि आयं दिगि दा कृष्ण तंगु सर सिनि वाइटिएफ नि प्रेसिडेंट तंगु नरेश तैबो सिनि ब्लक कमिटि नि तै बीसी मनिटरिंग चेयरमैन रक तंगु जत बाय मिलिवाइन हायनो जों दिनै प्रेस मीट खायनि बाद दंखा आरो प्रेस मीट नि पाइथागो अमनो सानाय खाना जत फायबायदि जिनि डेपुटेशन और जतनो फायदे अम जों जतनि बाङैसि सावो हायनि बाङै जत खाना कुथुआ निंला थों हनै असुरा कक सावैने आनि कक सामानर पायरखा हायनो जतनो हामबाय जिनि टिप्रा मथा आयलक थों बुबाग्रा आयलक थों ग्रेटर टिपालेम दायतिनि माथों जतनो हायनो हामबाय।